मोनाबिलि समाव बै सानजाव खोराङाव नुजाया लाजि गुसु मिनिखैरो अखाफोर गावदां आयौ आलो दैलो आलो गोजाव गोजों जोमै पिवालि दावने माने बिदे दिन्दाव रिन्सि खोरां सायाव माने गाबो पानपिवालि उनिफ्राय बिदि खामानि मावखो नोंसोर बाबु माबा कय बोसोरसो जाखो एबारसो फार्स्ट टाइम सोलोंजेनदों आरोखि सावथुनाव एसे खामानि मावजेननाया नङा होमबा एबारावसो ओमफ्राय आरो बिनि सिगां बहाबाफोर खामानि मावदोंमोन हा न'आ बहा नोंना बाबु बाक्सा मा गामि सुवागपुरनि नै बेफोरबायदि खामानि मावो बाबुआ गोबाव बेनो फार्स्ट टाइम जाहैबाय गाइसमोन ओमफ्राय नै बेफोरबायदि मिथु दं फैदान दं खौरां बुथुमगिरि बिथांमोन दंफैयो नै मिथुआ मोसाबावबाय बिराद खुसि खौरां बुथुमगिरि ओमफ्राय बै खावसेजों माबा जाद्लायगासिनो दं ओरै माखासे दं मा बिलाइ बा नै खौरां बुथुमगिरिफोराबो नै दाना सोलोंसैलै बेफोरबायदि गिनांसिगौलै बिसोरखौ नै गावनोल' नागिरबाय ओइ आं खोथाखौ आं गियो उनैलै फायोबा सिदा बोरैबा बिखा क्लेब मोनलायो बिदि बिखाफोरा मावलायनाय मोनलायो नै बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बुथुमगिरि ओमफ्राय बेना NB मा नामलाय टाइम्स नाउ ओमफ्राय हनै बिजों आयु बै सासेखौ नुबालाय आं गिना खारगोन हाग्रायाव देनजार नुखोबायलै खानायाबो नुवाखै गोगोम खालि बेनो नै माने जायगा मा जायगा होनोथाय जायगाखौबो मिथिलाय लांला बिराद देनजारखा ओमफ्राय बै जों लांदां मा जायगाथाय हाग्रा खोमसि लंपेन्ट जिथोनलै लंपेन्ट सौबा जिदलायनाय जानांखागौ ओमफ्राय नै नोंनियालाय बबेयावमोनलाय न'आ खाथियावनो जायगा खोन्था जाया खोन्थानाङाबोलै खोन्थाखाबो पिंकिसोबाव गासैबो दङ लाब दङ साब दङ ओमफ्राय गाजर मुला बायदि रोखोम दङ सेन्देला बेनो देनजारलै बेनो ओमफ्राय दुरुं खानायालाय माब्लानिफ्राय सोलोंखोब्रा नोंना दिरुं खानाया 1986 निफ्राय सोलोंदों लागाव गोगोमखासै होमबालाय दिनै सानसे बावहायनो होमबालाय एसे जोबहांहां जाबाय गाइसमोन नङा होमबा बिदिनो जाहैबाय गाइसमोन नोंनि दुरुं खानायखौ नायदो नङा होमबा बिसोरनि दुरुं खानायखौ नायदो गाइसमोन नङा होमबा बाबुआबो नै दारियानो रज'बावाखै बिने खखाबाव दोंसो गोरलैसो नुखादों आं खामानि मावनायाव अस्थाद खानाय नैबेखौ बिसोर खाजोब्बाय आरोखि मोसा साग्रा लख्रा से थाखोआव फरायनो मोन्दोंमोन ना बेफोरबायदि लेखाखौ बेफोरबायदि सानायखौ जों से थाखोआव फरायनो मोन गाइसमोन नै ओइ नोंसोर नुथाराखै नामा रायदिखौ ओइ मिथु बहा मानो फैदोंसो बहाय मा खर'आव टफि गोजालायबावसो बिनिया दाखालि बहा मोनाथाय बुस्थुआ जों फैनाया जाहैबाय माखासे बर'नि जारिमिनजों सोमोन्दो थानाय रिलेटेड बिनि मोनसे सिनेमा बा बर' सावथुन आबुं बर' सावथुन जाना थांगासिनो दङ बिनि नामा जादों खोन्थाजाया मा मोनसे मिथिला खोन्थाजाया फिल्मनि नामानो खोन्थाथ'वाना फिल्मनि नामानो खोन्थाजाखाया खोन्थाजायाखै औ जायगा गैला नुनो मोनसिगोन लकेसनाबोथ' खोन्थाजाया लकेसनखौ खोन्थाथ'ला लकेसनाबो खोन्थाजाया नामानो खोन्थाजायाखा लकेसननि नामाबो नङा होमबा गाइसमोन आंनि गोजा गाननायखौ
थांगासिनो नङा होमबा बिथाङा नै दाख्लैसो समाजबादि पार्टियाव हाबदों बेजों खोथा गैया बे गोजा गाननायनि गुबै खारनखौ आं खोन्थानोसै मा साननानै ला पार्टिनिसो फ्लेग गोजा दिन्थियोब्ला थाबथायो सेनाबो लाखियो बेखायनो आङो सान्दुंनि समावसो गानो जाहाथे सान्दुङा गिनानै गोजानाव थाङो बेनि थाखायसो गानो आं बेखौ बेसो जाहोना गाइसमोन माने रेड सिगनेल माने गाइसमोनखौ होनदेरनांगौ रा रेड सिगनेलाव दा फैसै माने बे सानाबो गिनानै थाङो आरो ओंखायनो खर'आ थान्दा थाबाय थायो बेनो आसोल काहिनिया देन्जारलै नोंनिया नोंथांमोनाबो गान गाइसमोन मोनाबिलि